हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय दिनैथ' जोंनि भारत हादरनि थाखाय स्पेशल डे दिनै 15 आगस्ट जोंनि हादरनि उदांस्रि सान 1947 मायथाइनि 15 आगस्टआव जोंनि हादरा ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां जादोंमोन। दिनैनि बे स्पेशल सानजोंनो जोंबो जोंनि जितनाखि बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टार दङ सिगाङाव पुरानायाव खालामोमोन जों दा गोदान सेन्टारखौ बेखेवगोन बे बेखेवनायनिनो स्पेशल भिडिअ लाबोनो सानदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै मा खालामनाय जागोन माखासे जोंनि प्रग्रामनि जितनाखि बेखेवनाय दुवार मुखुलि बे बेखेवनाया माय जागोन गासिबोखौ आं भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन लोगोसे बेखौ बुंनाय जायो जोंनि सेन्टारा 20 साननि बारबाय दायो जोंहा गोदान सेन्टाराव हाबनाय जासिगोन दा गोदान सेन्टाराव हाबनायनि थाखाय आङो भिडिअखौ खालामदों लोगोफोर आरो जोंहा बे आलासि फैगोन लोगोसे जोङो जाखिनि हायो प्रग्रामखौ मोजाङै एरेन्ज खालामनो नाजादों दा माखासे नुथायफोरखौ नोंथांमोना देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो आरो मैया आं खोन्थाखादों लोगोफोरखौ सोर सोर फैयो ओमफ्राय दा जायफोर फैनो हायो बेफोरनि थाखाय जोङो जानायनिबो बेबस्था खालामदों दा देखायनो नाजानोसै आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंना नैबे दङ लावदुम ओमफ्राय दे थांदो जोंनि रुमा नैबे जागोन जों बेखौ फोसाबगासिनो दङ दे बिलुनखौ दे साजायदो ओमफ्राय जोंना पुराना सेन्टारा बैनोमोन आर्मि केम्प लकेसना जाहैबाय नैबे ब्लक दङ जोंहा जिथुनाखि चिरां जिल्लानि मोनसे ब्लकआ जोंनि बर' बाजाराव दङ टिडि ब्लक ट्राइबेल डेभेलपमेन्ट ब्लक दङ बे ब्लकनि साखाथियावनो जोंहा थोंजों सानजायाव नैबे न' दङ बे न'आनो जोंनि जागोन बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टार दा जोंनि सेन्टारा बेहाय सोलिसिगोन नै दिनै जोङो दुवार मुखुलि खालामनायनि थाखाय माखासे जोङो थाग थियारि खालामगासिनो दङ जों नैबेनो जोंनि बेनारा बेखौ जों बर' बाजाराव दोनदों आरो बैहाय दङ इनो ओमफ्राय नैबे ब्लक थोंजों दा नैबे दिनै दुवार मुखुलि खालामनायनि जिथुनाखि जोङो प्रसेसखौ मावगासिनो दङ जोंनानै सार गपाल सार दङ ओमफ्राय जों सिङाव लांबोनोसै आं भिडिअखौ जोंहा फिरफिला दैखोगोन जायगाया नै बियो ओमफ्राय दा जोङो फिसा फिसौ खामानि मावगासिनो दङ बेलुन सुदों नै ओमफ्राय बेलुन सुपारि सिङाव दङ जोंहा बेलुन सुदों फंबायमोनहा ओमफ्राय रेस्ट रुमा नै बियो जोंनि रेस्ट रुम ओमफ्राय एसे जाब जुब आरो ना रुमफ्रा हाइ कुवालिटि नंला आरो ना ओमफ्राय जोंनि ट्रिटमेन्ट रुमा नैबे जागोन नैबे ट्रिटमेन्ट रुमा सोलिगोन ट्रिटमेन्ट रुम जों हाखु दाखु जायोना समबा ओमफ्राय बे ट्रिटमेन्ट रुम नै दुवार मुखुलिनि थाखाय मिस्टि ओमफ्राय माखासे प्रसाद लोगोसे नैबे मिस्टि ओमफ्राय जोङो नेमखि साहा बेफोरबायदि बेबस्था खालामनाय जादों आरो ना माखासे बुस्थुखौ जों नैहाय पेसेन्टफोर जुदि गोजाननि फैयोबा थानायनि थाखाय जोङो सुबिदा खालामना होनो नाजादों दा रुमफ्रा जोंना नांगौ बायदि जायाखै Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. बयनिसिमबो फुंबिलिनि गिदिरफोरनो खुलुमनाय जासिबाय आरो उन्दैफोरनो अननाय सिबिनाय जासिबाय गिबियावनो दिनै 15 आगस्तजों उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जों दिनै गोदानै आयुर्वेदिक थेरापि सेन्टार जों बेखेवनाय हाबाफारि लादों बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हादों मानगोनां बर' बाजार PCDCनि चेयारमेन सार आरो मानगोनां जोंनि आफादगिरि बोसोनगिरि सार आरो मानगोनां गोलो हान्जानि पार्टी नेहाथारि आरो बिथांमोननि मावफारिया लोगो मोनखांगोन आरो जोंनि दाब दाब जायगानि जों बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ जोङो गोबां साननिफ्रायनो मथा-मथि मास मोनसे सिगांनिफ्रायनो जोङो बे सेन्टारखौ फिल्डआव खामानि मावबोदोंमोन दा लासैनो माने जोंनि साननायनि बारा दा आयुर्वेदिक थेरापि सेन्टारा आवगायलांगासिनो दं माने गोबां गोजान जायगानिफ्राय बिदिनो सिं सानाय सानाय सुनाय बिदिनो पेरालाइज
पेरालाइसिस जानानै थानाय माखासे बेमाराव भुगिनांनाय बिथांमोनहा ट्रिटमेन्ट लानानै एसेबाबो मोजां मोनलांदों आरो बिनि फिथाइखौ जों मोनगासिनो दं। दा जोङो सिगाङाव बर' बाजार ब्लकनि साखाथियावनो मोनसे फिसा रुमाव जोङो सोलिदोंमोन। दा जोङो नामजिपारा गामिनि मानगोनां दारासिं दैमारिनि न'आव जोङो मोनसे थेरापि सेन्टार जों आरोबाव जोङो बेयाव गायसंफैबाय। दा बेयाव जोङो माखासे गोजान गोजाननि कार्बि आंलं, बिदिनो बाक्सा, उदालगुरि गोबां जायगानिफ्राय जोंखौ कल बानायदों। माने बिथांमोना थानो थाखाय माखासे उसुबिदा, माने रुम नांगौ जानायलाय जोङो जाहाथे बे जोंनि दारासिं बिथांनि न'आव जोङो भारा हिसाबै एसे जाहाथे माने गोजाननि बेमारिफ्रा बेमार फाहामनानै मोजां मोनसे गावनि देहाखौ मोजाङै मोजां फाहामलांनो हायो। बिनि थाखाय जोङो बे थांखिजों जोंनि थेरापि सेन्टारखौ खुलिदों। नाथाय जोंनि थांखिया नङा जे रांखान्थि आरजिनायनि, बेयाव गोबां खस्थ'नि गेजेरजों बे थेरापि सेन्टारखौ जों खुलिदों। बिनि गेजेरावनो गोबां समाजनि मानसिफ्रा कमेन्टआ माने गाज्रिबो होयो, मोजांबो होयो। दा जोङो गाज्रिखौबो मोनसे आशीर्बाद होननानै साननानै लादों। दा समाजनि खामानि मावनायाव गोबां बेबायदि बुंग्रा मानसिबो थायो। दा बेखिनियावनो जों दिनै बेखेवनाय हाबाफारिखौ आखायाव लादों। बेनि सिगां जोङो बेखेवगोन मानगोनां PCDCनि चेयारमेन फातिनाथ बर' सारखौ गावनि सिनायथि होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बिसोरखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथांनिसिम साबायखर बावबाय। जोंनि गेजेराव आयुर्वेदिक हस्पिटाल, हस्पिटाल बेंगालुरुनिफ्राय बिथाङा ट्रेनिं लानानै फैनाय थेरापिस्टआ। बिथाङा खमैबाबो 9 बोसोरसो हस्पिटालावनो खामानि मावदों। बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दं। दा बिथांखौबो सिनायथि होनो आखायाव लादों। हिमांशुनिधि बिथाङानो जोंनि थेरापिस्ट फोरोंगिरि। दा बिथांनिसिम साबायखर बावबाय। बेखेवनाय हाबाफारिखौ मानगोनां चेयारमेन सारखौ दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय। आङो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बे दुब्लियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गावखौनो गाव खाफाल गोनां होननानै साननानै लादों। मानो होनोब्ला दिनैनि बे मावफुं बेखेवनाय थेरापि सेन्टार बेखेवनायनि थांखिखौ बुंथिगिरिया मोजाङैनो थांखि बेखेवगिरिया बेखेवदों। मानो होनोब्ला दानि जुगाव गिदिर गिदिर डाक्टारफोरनि अनगायैबो थेरापिनि सहायै बा जगानि सहायै मानसिफोरनि माखासे एंगारनो हायै, देहानिफ्राय खारहोनो हायै बेमार आजारखौ बायदिसिना आयुर्वेदिकनि सहायै, आयुर्वेदिकनि माखासे नेमखान्थिजों गोजाम जालांनाय सोखानो हायै बेमारफोरखौबो सोखानो हायो होननानै जों मोनथिदों आरो माखासे फोरमानबो जों मोननो थांगासिनो दङ। दासिमबो जों मोनगासिनो। बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ जाय बिथांमोनहा दैदेननो सिगांदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। मानोना जोंनि हालामाव गोबां एरियाजों बेंखनजानाय माखासे सुबुंफोरा दुखु खस्थ'जों भुगिनांगासिनो दङ। बेनि थाखायनो जाहाथे बिथांमोननि थांखि आरो नोजोरजों मावजानाय हाबाफारिफ्रा मोगथाङाव महर मोनो आरो बयबो रायजो राजाफ्रा बेनि गेजेरजोंनो
बेमार आजारनिफ्राय बारग'नो हायो बेखौ आं आसा थिबाय आसा खालामो जाहाथे बिथांमोननि थांखि आरो नोजोरा मोगथाङाव महर बेवहाय फोरमायगिरिया माने जिथुनाखि थांखि लादों बे थांखिया सोरबा व्यक्ति रां खामायनायनि थाखाय नङा बिसोरो सुबुं सिबिनायनि आसिलायैसो बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो लोगोसेयैनो बेवहाय जेबो राजनितिकनि जेबो लोब्बा गैया बिथांमोनहा माखासे गावसिनि थांखि दंखायो आयुर्वेदिक थेरापि आरो यगा सेन्टारनि माखासे थांखि दंखायो बे हाबाफारिखौसो सुबुं सिबिलांनायनि आसिलायै बिथांमोनहा मावफुंनो थाखाय सिगांनाय जादों बेखायनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आङो दा दिनैनि जिथुनाखि हाबाफारि मावफुं बेखेवनाय यगा सेन्टार बेखेवनाय बे हाबाफारियाव जेरावनाखि फिथा हास'नाय हाबाफारि दं बे फिथा हास'नाय हाबाफारिखौ नोंथांमोननि सहाय सहयोग नुजाथिफैनाय आलासि बिथांमोननि सहाय सहयोग हेफाजाब लानानै आङो फिथा हास'नाय हाबाफारिखौ सिगांनो थाखाय सिगांनाय जाबाय खुलुमबाय लरि लाय लरिनो गोनांफ्रा बे फिथा होबावनांगौमोनलै न'आव फिरफिलाखौ खेव होदो फिरफिलाखौ आदियाव थांथ' खामानि मोनो ल' दे लरिलाय गोदोंफ्रा नुजायो हाबजायो थानायनि एसे साजुदा फैदो हाबफैदो बेखेवबाय नालाय गैया सिंनि मेथाइ न'आवनो मानसि सारखाबायना थाफैगोन गोजानै गोजान फैबानोथ' ड्रेसिं रुम गोजाननि थाफैनाय आरो बे रिसिपसन रिसेप्शन रुम स्टाफ नार्सन tamde भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा सब सुना में जागे सब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा जन गण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे बे जायगायावनो सुला लादों सोरबा फैबाय मैथो फैनानै मोनलांबायबो गोजाननिफ्राय गथे बे जिनिसा मोजाङै मोजां आलो गोजोनै मोजाङै दा सानफा एफा दावगाबाय थाथों आरो बे थेरापि सेन्टारनिफ्राय जा पाब्लिकआ जाहाथे मोनसे
बेमारि मानसिफ्रा मोजाङै मोनसे माबा राहा मोनथों बेखौनो आसा खालामनानै आं बेखिनि बुंनानै